खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बेकार लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांमोनहा सरकारि साख्रि नागिरगासिनो दंब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां आसाम सरकारा आरोबाव 25,000नि गोबां पस्टनि थाखाय फोसावथाय होनो थांगासिनो दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय बावैसो सान सिगां पुलिसाव प्राय 5,000सो पस्टनि फोसावथाय होनाय जादोंमोन आरो गोदानै लुफुंनाय मेडिकेल कलेजफोराव 3,000 पस्टनि थाखाय फोसावथाय होनायनि उनाव आरोबाव दा 25,000नि गोबां पस्टनि थाखाय फोसावथाय होनो आखायाव लादों होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा आरो बे 25,000नि मादाव थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय 8,000 आरो फोरोंगिरिनि थाखाय 10,000नि गोबां बेबायदिनो गुबुन गुबुन बिफानाव गासै 25,000नि गोबां पस्टनि फोसावथाय होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बेखौ आबुं खालामनो हायोब्लानो आसाम सरकारा 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनो थाखाय जि खोथा होदोंमोन बेनि बारा जासिगोन अदेबानि 1 लाखनि गोबां जासिगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रां खांनायनि दायाव हमदों एनएलएफबिनि सासे सोद्रोमाखौ गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय रां खांनायनि दायाव हमदों एनएलएफबिनि सोद्रोमा सुजित माराकखौ कक्राझार जिल्लानि पर्बतजरा साब डिभिजननि सिङाव थानाय बासबारि ओनसोलाव गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय रां खांनायनि दायाव कक्राझार पुलिसा हमदों सुजित माराक उफ्रामुं एम सन्जयखौ एम सन्जयआ कक्राझार जिल्लानि काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय जलदबा गामिनि थागिबि रां खांनायनि दायाव हमजानाय सुजित माराकआ दा पुलिसनि आवथायाव दङ खाथियाव दंसै लकसभा बिसायख'थिखौ लानानै दैदेनगिरिफोरनि राजखान्थिनि दाजाब दानख' खालामनायखौ नुनो मोनहांनाय जाबाय गुबुनफोर बायदि एमपि नब कुमार सरनियायाबो राजखान्थिखौ लानानै दाजाब दानख' खालामदों आरो राजखान्थिनि सायाव बिबुंथि होदों जायनाखि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ मदद होनो थाखाय बिपिएफ दोलोखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खावलायदों बेनि सायाव एमपि नब कुमार सरनिया बिथाङा बुंथिदों दि गिबि मन्थ्रि बिथाङा धोनजों आरो गोहोजों गासै बिथिङावनो इउपिपिएल आरो बिपिएफखौ मदद होगासिनो बेयाव आसाम सरकारनिया मोनसे पलिसि दं इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गावजों गाव नांलायहोनानै जाहाथे बिजेपिया सिटखौ लानो हायो बिजाथिया इउपिपिएलनि जायोब्लाबो फामे बिबारनि सिनावसो मावगोन होननानै बुंथियो एमपि नब कुमार सरनिया बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि जेब्लानिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि जादों अब्लानिफ्राय दिल्लीनिफ्राय बिथांनो मोनसे बिबान होनाय जादों नर्थ इस्टनिफ्राय 25 लकसभा बियाबखौ देरहानानै लाबोनो थाखाय बिथांनो बिबान होनाय जादों बे पलिसिजोंनो गिबि मन्थ्रि बिथाङा खामानिखौ मावगासिनो दं आरो बे पलिसिखौ जोबनायाव हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'आबो गनायनानै लानो गोनां जागोन कक्राझार लकसभा बियाबाव जोबनायाव फामे बिबारनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंथियो एमपि नब कुमार सरनिया बिथाङा रायजोआव बिजेपिनि दैदेनगिरिखौ बुथारनाय जाथाय आसामनि करिमगन्जआव बिजेपिनि दैदेनगिरिखौ जोबोद खास्रि बिस्रि बुथारदों पाथारकान्दी बुथनि आफादगिरि आब्दुल सात्तारखौ बुथारदों आरो बे बुथारनाय जाथायाव कंग्रेसनि दैदेनगिरि सुरमान आली आरो बिथांनि मददगिरिफोरनि आखाइ थानायनि सन्देह खालामदों रिपर्टनि बादिब्ला पाथारकान्दी बुथनि आफादगिरि आब्दुल सात्तारा थांनाय 23 अक्ट'बरावनो मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि एमएलएखौ लोगो हमनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय बे साननिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिनाखैमोन गोमानाय जाथायखौ लानानै आब्दुल सात्तारनि नखरनिफोरा पाथारकान्दी पुलिस थानायाव खौरांबो होदोंमोन दा 5 सान गोमानानै थानायनि उनाव आब्दुल सात्तारनि गोथै देहाखौ मोननो हानाय जाबाय आथिं आखाइ खाख्रबनानै बस्ता सिङाव सोनानै लोगोआव अन्थाइ खानानै दैयाव गारहरनाय हालतनिफ्रायसो बोखांनो हादों आब्दुल सात्तारनि गोथै देहाखौ जायनाखि बिजेपिनि दैदेनगिरिनि गोथै देहाखौ बेबायदि हालोदाव बोखांनो हानाय जादों बेनिखायनो बे जाथायखौ बुथारनाय जाथाय होननानै फोरमायथिदों पाथारकान्दी पुलिसा आरो गुबै जाथायखौ मिथिनो थाखाय पुलिसा संदाननाय हाबाखौ मावबाय थानायखौबो फोरमायथिदों पाथारकान्दी पुलिसा लकसभा बिसायख'थिनि थाखाय टिकेटखौ लानानै दोलोनि गेजेराव दावराव कक्राझार सहरनि रनेन्द्र भवनाव टिकेटखौ लानानै कंग्रेस दोलोनि गेजेराव दावराव जादों खौरांनि बादिब्ला गर्जन मुसाहारि आरो प्रवीण बर' जाय बिथाङा बावैसो सान सिगां कंग्रेस दोलोआव हाबफैदोंमोन बिथांमोनहा टिकेट हास्थायदों जेराव दोलोनि गेजेराव दावराव दावसि जानायजों लोगोसे नारला नारसि जानायखौबो नुनो मोननाय जादों आरो गर्जन मुसाहारि बिथाङा गाव टिकेट मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदों जाय समाव बिटिसिआव कंग्रेस दोलोआ सावरायजानायावनो गैयामोन बै समनिफ्रायनो कंग्रेस दोलोआव थानानै माबोरै खामानि मावबोनाय बिनि सायाव फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसिआव कंग्रेसनि थासारिया जोबोद गाज्रिमोन कंग्रेसनि मुङा सावरायजानायावनो गैयामोन
सासे आन्दोलनकारि जानायनि अनगायैबो एबसुआव थानानै खामानि मावनाय आरो एनडिएफबिनि अभारग्राउन्डनि खामानि मावग्रा जानायनि उनावबो इउपिपिएल आरो बिपिएफआव थाङाखैमोन होननानै फोरमायथिदों गर्जन मुसाहारिया। जायनाखि ओनसोलारि दोलोआ माखासे सिमा थायो बेनिखायनो इउपिपिएल आरो बिपिएफआव थाङाखै होननानै फोरमायथिदों गर्जन मुसाहारिया। जेरावनाखि बिटिसिआव कंग्रेसनि थासारिया गाहाम नङामोन आरो आसामावबो जोबोद गाज्रिमोन। बे समाव कंग्रेसखौ मदद होनो थाखाय कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराखौ लोगो हमहैदोंमोन। बेनि उनाव कंग्रेसखौ साजायदों आरो रायजो राजाफोरजों सावरायदोंमोन, जायनि थाखाय बिटिसिआव कंग्रेसनि थासारिया दा मोजां होननानै बुंथियो बिथाङा। आरो गर्जन मुसाहारिया रायजो राजाफोरनिफ्राय गोबां अननाय मोनदों। चिरां, बाक्सा आरो क'क्राझारनि रायजो राजाफ्राबो गर्जनखौनो बिजाथि महरै आसा खालामदों आरो रायजो राजाफ्रा गर्जन मुसाहारिनोनो भटखौ होगोन होननानै बुंथियो बिथाङा। नाथाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय गर्जन मुसाहारि बा प्रबिन बर'नि मुं फैयोब्लाबो एआइसिसि बा एपिसिसिनि सार्भेनि रिपर्टनि बायदियैसो जागोन। बेयाव गावनि गोसो बायदि बिजाथिखौ मोननाय नङा होननानै बुंथियो प्रबिन बर' बिथाङा। प्रबिन बर' बिथाङा फोरमायथिदों दि क'क्राझाराव दोलोनि मावथिफोरखौ सिनायथि लानो थाखाय आरो लकसभा बिसायख'थि, बिटिसि बिसायख'थि आरो बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोखौ माबोरै सिगां फारसे लांनो हायो बेनि सायाव सावरायनो थाखाय फैनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रबिन बर' बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय गर्जन मुसाहारि बा प्रबिन बर'नि मुं फैयोब्लाबो एआइसिसि बा एपिसिसिनि सार्भेनि रिपर्ट बायदियैसो थि जागोन। सोर बिजाथिखौ मोननो हागोन बेयाव गावनि गोसो बायदि बिजाथिखौ मोननाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि बिजेपि सोरखारनि जाख्ल'नाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै बिथांनि बिसि आरो नखरनिया गासैबो गावसोरनि मुलाम्फानि थाखाय जि पलिसि लादों बे पलिसिफोरखौ रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनानै होगोन आरो बिजेपि सोरखारा मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ बन्द खालामनो हायाखै। बिथांमोनहा दाहार लानानै जि सोरखार सालायदों बेफोर गासैबो खोथाखौ रायजो राजाफ्रा बुजियोब्ला बिथांमोनहा मदद मोननाय नङा होननानैबो बुंथियो प्रबिन बर' बिथाङा। बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम नङा। बे रावा आं बुंनाय राव नङा। मोनसे इउटुब चेनेलनि गेजेरजों बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम नङा होननानै बुंनायजों लोगोसे बाथौ धोरोम आरो ख्रिस्टान धोरोमनि सोमोन्दै गोबां खोथा बाथ्राफोरखौ बुंदों, जायखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे बेनि हेंथा राहा लानो थाखायबो खोथा फोरमायथिदों। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फोरमायथिदों दि बर'नि मोनसे इउटुब चेनेला बाथौ धोरोम आरो ख्रिस्टान धोरोमखौ लानानै गोबां खोथा बाथ्रा बुंथिदों आरो बाथौ धोरोमखौ बर'नि गुबै धोरोम नङा होननानै फोरमायथिदों। जेराव बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ गोजामसिम आरो गुदिसिन धोरोम हिसाबै बजबनानै लाबोदों। नाथाय बेबायदि इउटुब चेनेलनि गेजेरजों बाथौखौ बर'नि गुबै धोरोम नङा होननायजों बाथौ धोरोमनि सिबियारिफ्रा जोबोद दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों आरो इउटुब चेनेलनि गेजेरजों बाथौ आरो ख्रिस्टान धोरोमनि गोबां बाथ्रा बुंनायजों बर'फोरनि गेजेराव दाङाबाजि खालामनो नाजानाय बायदिखौ नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों। जायनाखि दा जों गोजानाव दं बेनिखायनो जाहाथे दावराव दावसि खालामा बेनि थाखायबो खावलायो आरो इउटुब चेनेलनि गेजेरजों बेबायदि फोसावनायखौ ख्रिस्टान समाजा जाहाथे होबथायो आरो बन्द खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायो। बेनि अनगायैबो बाथौ धोरोमखौ लानानै इउटुब चेनेलाव बेबायदि फोसावनायखौ जाहाथे 24 घन्टानि गेजेरावनो दानो आरो गावनि बुंनाय बाथ्राखौ बोखांनानै लाफिनो बेनि थाखायबो बुंथियो। नङाब्ला बाथौ गौथुमनिया 48 जिल्ला आफाद दङ, बिथांमोनहा मोनफ्रोमबो सदरावनो बे चेनेलनि हेंथायै एफआइआर होगोन होननानै बुंथियो। ख्रिस्टान धोरोम फोसावनायाव बुंनो गोनां जेबो गैया, नाथाय धोरोम फोसावनायनि मुङाव बाथौ धोरोमनि हेंथा जाहाथे खोथा बुङा बेनि थाखायबो सांग्रांथि होयो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। रासिया आरो इउक्रेन हादरनि गेजेराव दावहाया जोबि समावनो इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहाया जादोंमोन। दा इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहा जाफुबाय थानाय समावनो इउएसनिफ्राय सानजा सिरियायाव गाग्लोबदों। इउएस एयारफर्सनि F-16आ सानजा सिरियायाव गंनै फसंथानाव गाग्लोबदों। इराक आरो सिरियायाव थानाय आमेरिकान फर्सनि सायाव उदखारिफोरा 19 खेब गाग्लोबनायनि फिननाय होनो थाखायनो इउएस एयारफर्सनिफ्राय सानजा सिरियायाव गाग्लोबदों। रिपर्टनि बायदिब्ला जाय उदखारिफोरा आमेरिकान फर्सनि सायाव गाग्लोबदों बिथांमोनहा इरानजों मदद होजानाय उदखारिफोर। नाथाय इराना बेखौ फोरमायनो नाजाया। जाहाथे दावहा जाया बेनि थाखायनो बिथांमोना थोंजोङै गाग्लोबालासे उदखारिफोरखौ थुलुंगा होनानै बेबायदि गाग्लोबहैयो। बेनिखायनो जाहाथे उदखारिफोरा आरोबाव आमेरिकान फर्सनि सायाव गाग्लोबबावा बेनि थाखाय हुमखि होयो, नङाबा इराननि सायाव गाग्लोबनाय जागोन होननानैबो इउएसनिफ्राय सांग्रांथि होयो। सासे हाबा जाखानाय आइजोआ समाज बेरेखायै गुबुन हौवाजों सोमोन्दो लाखिनायाव हमजानो गोनां जादों। जुलि जाखानाय आइजो आरो पस्ट मास्टारनि सिखावै मोजां मोनलायनाय।
समाज बेरेखा सोमोन्दो लाखिनायावनो हमजानो गोनां जादों रायजो राजाफोरजों। बे जाथाया चिरां जिल्ला बिजनी फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं मनाकसा गामियाव जादों। हमजानाय पस्ट मास्टारनि मुङा राहुल आहमेद। बिथाङा पस्ट मास्टार जानायजों लोगोसे औवा फालांगिबोमोन। फोरमायथिनाय बादिब्ला राहुल आहमेदा जुलि जाखानाय सासे आइजोजों गोलाव समनिफ्रायनो समाज बेरेखायै सोमोन्दो लाखिबोदोंमोन। जुलि जाखानाय आइजोनि फिसाया भारतारि रौनियायाव साख्रि मावो। बेनिखायनो फिसाय गैयैखौ खाबु लानानै सिखावै समाज बेरेखा सोमोन्दो लाखिबोदोंमोन जुलि जाखानाय आइजो आरो पस्ट मास्टारा। नाथाय रायजो राजाफ्राबो बेखौ नोजोर होबोगासिनो दंखायोमोन। दा रायजो राजाफ्रानो बिसोर सानैखौबो हमदों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि सेनाफोरा हादरखौ रैखाथि होनो थाखाय सिमायाव थाहैयो, जेराव बिसिनि सायाव फोथायनानै आरो नखरनि खाथि खालानिया जाहाथे नायो बेनि सायाव फोथायनानै बिसिखौ दोननानै थाङो। नाथाय बिसिया जुदि फिसाय गैयैखौ खाबु लानानै बेबायदि खालामोब्ला दुखुनांथाव आरो बिखा खामथाव होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा। दुर्गा फुजानि थाखाय गोजोनथाव खौरां। बे गोथार फुजानि समाव नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटि बायनो सानदोंबा नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय देरसिन अफार फोसावदों। जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा गंसे साइकेलबो मोनथारनो हागोन। आइ बिमा दुर्गा फुजाखौ बिथा खालामनानै स्पेशल अफार होदों काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा। स्पेशल अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो 2,000, 2,500 आरो 4,000 रांनि भाउचार नोंथाङा मोननो हागोन, जायनि गेजेरजों नोंथाङा गंसे साइकेल मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो L&T फाइनान्सनि गेजेरजों फाइनान्सआव बाइक नङाबा स्कुटि लायोब्ला 5,000 रांनि स्मार्ट घड़ीबो नोंथाङा मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम रां होग्रोनानैनो अदेबानि 15,000 रां डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा गोदान बाइक बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा जुदि नोंथांनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बे खाबुखौबो नोंथाङा MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय मोननो हागोन। फुजानि बे गेदेर खाबुखौ मोननो थाखाय नोंथाङा गोख्रैनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदो। आबुङै मिथिनो हास्थायोब्ला 9101037416 नङाबा 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।